हेलो गाइस दा बरायबाय नोंथांमोनखौ आंनि एसारगेट इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव क'क्राझार टाउनाव थानानै मानो होनबा दिनै बार्थडे बिथांनि मा नाम होनलाय नोंना ओइ नोंना मा नाम होनलाय चेनेल नामा बुंनाय पि नटिस बयनि बार्थडे बिथाङा बार्थडे बय ओमफ्राय आंजों लोगोसे दंफाबावो नैबे गुटखा मास्टार जाम्बा बिथाङा रागा खरिया खुलुम माम्बार थाबनो ओमफ्राय मेथाइफ्रा नै जानला मानला दंथारो ओरैजाय नै ओमफ्राय दा बार्थडे केक लांफैदों नै दा गोथावैनो जागोन जानाया नायलांबाय दे था केकआनो बेखौ लानोसै नाम लिरनो थाखाय रेडि जाबाय केकआव नै नाम लिरखावगासिनो प्रकाशल' ओरै जाबायबो बे टाइटेल होनालै टाइटेल लाया टाइटेल नांलाया ना प्रकाश 20 जुलाइ ओ माय गॉड प्रकाश 20 जुलाइ ओरैबायदि मोजां नामा प्रकाश 20 जुलाइ वासला लाजिदों 20 जुलाइ माने दिनै बार्थडेनि डेट आच्छा लाजिदों लाजियाखै बेसे बोसोर जाखो 22 ओं दा नै लिरबाय जोंहा नै केकखौ लासिगोन नै बिसोरो दा केकखौ लांसै आरो ना हटेल सिङाव फैबाय आरो ना ओमफ्राय नै गुटखा मास्टारा नायगासिनो केकखौ ओमफ्राय ओरैजाय बार्थडे बया बैयाव दङ आरो ना नै ओरै केक रेडि खालामगासिनो ओमफ्राय बे गपिजों नैबे बिथांमोनखौ नेनायाव बिराद लेट जाबाय मानो होनबा रागा जोंदों मा होनो पार्टिफोरखौ सुनिफोरखौ साला बबेनि माहाजोननि फिसाला बिसोरो साला नोगोर रागा जोंगासिनो बिसोरखौ Tadi bukan kan? Dah berancang seperti dah encak bro. Besi besar jaga kenda deh. 22 years. Kau biji gak? Isilo deh, isilo. Saya pun baik. Katanya जुस रानलायबाय ओरैजाय नै गुटखा मास्टारा हारसिं बेसोरा बार्थडे बयानै केमेरा खेबगासिनो नोंसै लोंनाया एसे येस ब्र दा नै साहा लाबोबाय आरो ना गुटखाया नै माबा प्लेट दांगासिनो आसुरितसै इसोर सानैया नर्मेल सिरि ओंखायनो लाबोबाय बुस्थुखौ ओरैजाय बेसे बाजेट लानायमोन नोंथां बुंला बेखौ केमेरायाव लानायाथ' गोजौ लादोंमोन बेसोरा मानसियासो फैजायासै दा नै नोगोर बुरजा माल सफैबाय नैबेफोरखौ मा होनो जिबनाव मोनजाफेराखै जानोसै नै दाउ जाग्राफ्रा बेखौ जानो हामा बिथाङा रानगासिनो रानदो दे फिसा मा होनो पार्टि लादों आंनि बार्थडे नालाय रब्रा भिडिअ मडेलनि नों मानो दावराव खालामबाय थायो सोर दावराव खालामो ब्र बिलाय गुटखा फाग्ला लोंना फैदों दा बिदिनो लोंना फैदों एसे लोंनांगौमोन लोङासै होनदोंसै थांजोब्बाय ओरैजाय रावबो गैला नै थांसै आरो ना नै पे खालामबाय आं माइक बिदि गानबा
दादागिरि गुन्दा लेदार अक्षय कुमार बारदेरनिफ्राय फैनानै नै गारि नारफैनांबाय आरो ना गारिया थाबथादों माने नै इथा लाबोदोंमोन नै उदगा मास्टारा खेबनै खेबनै नारदो नारदो नार राखो नारनाया माथो इसोरथ' नाराखै नालाय दांदों नायदो गासिबो दांदों दाङाखै आं नारदों